खामजा जोंनि खरकसा ताखुकजु शान्ति बाजारनि जे नरबो किसुखन आगे ससियेल मिडियायाव नुखाना जे बरंआव मैया फायना थाङै गंनि आक्रमण बायबा हायाखैबा गंनि उनाव वारनानै बा जानानै थाङैनाय जेबाबो बेनि अबस्था नगै फायखा आं बेलाय मखलै मुक्ति खालायनानै खाबाय दुखुबो नांखा आबाहायखाय सिनि बरंनि दिनै जे मैया फायना थाङै माहाय अबस्था रङै दङ दिनै मकल जे कायनि दं माने कायनिसे मकल करिखा यागबो खायसा एकदम अलरेडि थांजां नहैनो मानो जाना नायथाजा ओमफ्राय जों माहाय बियाला दंथ'थैबो माहाय दसाव आइफानाव आबान बिसिंथै जों सिनि जेहेतु जीवन दङ बा जाना बागै जों जीवन संग्रामो मा खायो ओमफ्राय आं दाबो लुखरमामोन कयनाय जे बरनो जे मानसां नाव जथनो नां जे मानबिक हिसाबै नाव फाय बनो सुबाना अंखौ थेवबा रां फैसा बाय हायाखाबा जारा रां फैसा रेमे एखाबा बनो बिनि मुताय रमा प्रार्थना खायनाय पानो ईश्वरनो प्रार्थना खायपानो बनो सुबाना अंखौ बिनि जे सिरियास कन्डिशन नगै आं बेलाय खा खामजाक जे माहाय दिनै ताबुक सुख दिनै रग माहायके गंने बाय आक्रमण खायजागै बलङो निजे जान थैथै थैथै जिबि हा खामनोखौ नाय दं ताबुक आमफ्राय आंनाव कबकनाय नरक जे मानसा खनो सुबादि फायसुबा फायबायदि हायाखाबा नगद दं किसु बिनि बागै प्रार्थना खायदि आं जे खबर नामा मते बिनि जेरावबो चिकिन को अबयस्स गाय आबनो नरना आं कबकनाय आरथै जों सरकारनि तरफ फैते जे सुबा मानसा बुंनो सुबानाय आं तिरि ट्राइबेल वेलफेयार डाइरेक्टर कक्साखा खोना बरनो आं बरनो फटो बा हायाखाबा जे डकुमेन्ट्स उखलाङै साबमिट खायनाय बरं गार्जेन उखलाङै आं जे सरकारि प्रशासनिक भाबे যতটুক जों सुबाय मानाय हायाखाबा जोंनि पार्टिनि थाखाय जेसे सुबाय मानाय जों सुबाय दिनै बरनो आबो आबनि संग्र खबर नायमोन अरबो बरनो आत्मीय स्वजन दङ जेहेतु गतना बरबो दङ मातो